first vlog नै दा डाइरेक्ट माने गारियाव गाखोनायसो होबाय माने ब्लगानो स्टार्टिंआनो गारियाव गाखोनानै थांबाय थानायसो ओमफ्राय जोङो थांनो नागिरदों बबे थांनो नागिरदों खोन्थादो मेला राजमेला बङाइगावनि राजमेलायाव थांगासिनो जोङो स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो स' लेट्स स्टार्ट द भिडिअ गाइस थांगासिनो खयथा जाखो टाइमा 6:13 नै सफैबाय जोंहा मानो बिनिफ्रायनो खालामगोन आंहा नै सफैबाय जोंहा माने बै बांगालफोरा ओरैफाय नायलाय बिनिया बिना नाय खर' बिना नाय ओमफ्राय आंना नाय डिफरेंट बेना पूरा इंडियन बेना पूरा लाइक ऑफिस लुक ओमफ्राय आंना पूरा एक्सरसाइज कार्डियो पूरा जॉगिंग रिसेप्शन पार्टी शादी में नाचने के लिए जा रहा है तुम्ही तो मेरा स्वीट हार्ट है ओलै मा खालामबावनो खोरबि ओमफ्राय आंखौ देखायला ओमफ्राय आं नै गारि ओमफ्राय नै औ हाबजेनसै नै जोंना गेट सिङाव हाबजेनबाय गाना दाहाय माबा गेलेगोन बेलुन बे गावोजे बेजोंनो ना ओमफ्राय एन्ट्रि बबेथिं ओरैना ओरै कहीं बेबी जा सकता है बेयाव गाखोगोन जोङो बेयाव गाखोगोन ना गाखोनायाव गाखोगोन दे नै थफि आयुलै आं थैसिगोन नहीं चाहिए रुको बाद में लेने आएगा माथो मा होनोमोनलाय दिनै थार्ड दे ना स' दखानफ्रानो मोजाङै खुलिजोबाखै बियो फार्स्ट देआव फैखांबाय आरो ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट ओमफ्राय दिनैहाय थार्ड दे ना स' दखानफ्रानो मोजाङै खुलिजोबाखै राधा कृष्ण इस पर प्यार ही प्यार है देखो आरोबाव जा मोजां नुदों बेखौ जा मोजां नुदों बिराद मोजां नुदों so pretty
नै मानसि माबा मा होनोमोनलाय असुर बिनि खुगा सिङाव हाबलांनाय बायदि फुरा हाबलांसैना जोंबो असुर का मुका होनदों खुगा सिङाव हाबलांसै ओरैबो दङ खुगाजों हाबनोसै नि जोङो खुगाजों हाबबाय जोङो माबा जाखोथाय फरायनोबो रोंला आं फरायनो रोङा एसामिसखौ रोङा आं फरायनो रोङा दे आंबो रोङा नै जों दाबो खुगा सिङावनो दङ आरोना दाबो ओंखारनोसै आरोना दा ओमफ्राय आङो एसामिस फरायनो रोङा बेखायनो आं खोन्थानो रोंला बेनि गोजौआव माबा दङ खुगानिफ्राय ओंखारबाय जोङो दा खुगानिफ्राय ओंखारबाय जोङो राबननि खुगानिफ्राय नै ओरै आरोबाव नै दाबो नै आरोबाव ना बे मा बे मा कैलाश पर्वत कैलाश पर्वत गोजौआव ना नैबेजों जों नैबेजों ओंखारबोबाय खुगाजों ओंखारबोबाय ओमफ्राय नैबेयाव गोजौआव माबा नैबे मोख्रा दङ मानै ओमफ्राय ओइथिं गोजौआव कैलाश पर्वत वाव जा मोजां बिराद मोजां खेबनो आं र' होननायखौ वाव खर' गानला आइ गोलैबाय ओमफ्राय वो बजाओ ना जो बजाया और बजाओ एक बार नहीं वो दूसरा वाला 이거 खर' गानलाय 화이트코 간 화이트코 ओरै कितने का है भैया ये क्या है वैसे ना ऐसे ही हाँ ये क्या है नहीं लाइक खुंथियाबो आंनो भैया ये क्या है ये हेलो मंदिरा हाय हेलो वेलकम टू Mandira's channel welcome back to my channel नै जोंहा मेहेन्दी फुननो नागिरदों दा नै जोंना मेहेन्दी फुननायनि थाखाय जमगासिनो मानसियाबो बहाबा थांनोनो हासुहैदों बबेखौ फुननो आन्जनायाबो नेगासिनो बै अरिअ बिस्किट बायदिनिखौ देखायलाय बे अरिअ बिस्कुट बायदि नै अरिअ बिस्किट बायदि आं माखौ फुननोथाय नोङो आंखौ देखायदो आंखौ माखौ फुनथाय माखौ फुननो दे आङो नै बेखौ फुनसै आङो बाराबा बैखौ फुननो हा नै बैखौ नो नैबे ये थोड़ा अच्छा लग रहा है बेहायल' जायो नामा नै बेखौसो फुनदों आङो नै बे गेजेरावल' ओरै दानस'लायनाय ना नैबे शक्तिमानखौ फुननो शक्तिमान गोनांलाय मेहेन्दियाबो वावलै ना नैबे टाइगार बायदिबो फुननो टाइगार बायदिबो दङनो टाइगार गेजेरावनो ओरै माबोरै जाखो फैला चलो अंदर वाला मास्टर पर्दा खुलेगा स्टेज पर पर्दा खुले जाओ हाँ अंदर वाला जादूगर बाबू अंदर का पर्दा खुलाइए स्टेज का पर्दा वाली जादूगर लेडीज जादूगर टिकट ले लो बता टिकट लो मात्र 50 টাকা 5 मिनट के बाद चालू होगा 5 मिनट के बाद शुरू होगा 5 मिनट के बाद आरंभ होगा जादूगर आर के सरकार हाँ जादूगर आर के सरकार का रंगीन माया जाल जाओ देख क्या हो
अभी चालू नहीं हुआ, अभी शुरू नहीं हुआ है, होने वाला है, आरंभ नहीं हुआ है, होने वाला है। चलो चलो जल्दी करो, जल्दी जाओ, जल्दी जल्दी जाओ। अब आएगा जादूगर, अब आएगा जादूगर आर के सरकार, है ना। अब होगा होगा रंगीन नया जाल। चालू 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 और शुरू। चलो जल्दी करो जल्दी करो जल्दी करो। एफाले आई जाओ, एफाले आई जाओ, एफाले आई जाओ। Guys, break dance गाखोनो नागिरदों। बेवहाय आं हानलासो मोजां जायगा सायख'ग्रायाबो। बायगोनसो नामाब्रा? बायगोनसो नामा? Entry ni bere. Daripada kita video. मानसिफ्रानो फैजोबाखै खोमा दाबो ओंखायनो स्टार्ट जाथ'वाखै आरोना। मतलबी जरा मतलबी दुनिया की सुंदर है क्यों मायलाङो। स्टार्ट जाबाय स्टार्ट जाबाय स्टार्ट जाबाय। Korea noodle. ये कितना है भैया? 80 rupees nila. Lanci nama? Ini lah ya, lah. Kok lagi udah sih? Momo जानो नागिरदों जा momo. माने आंहा momo जागोन ओमफ्राय बेहा नों मा जागोन? पापड़ी चाट ओमफ्राय आङो momo. नोंना बेसेबां आंना momoआ 60 rupees veg. 50. खालि बेयावहाय भेजल' मोनोनो। गारामाया खोलाबजोब्बाय मिथिबाय आंना। होख्रावै माबायाव मा होनोमोनलाय? मानसिफ्रा जि सिरियास थायो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय आंना गारामाया माबाजोब्बाय खोलाबजोब्बाय। मम' जानोसै दा। गरमा गरम मोमो। जा गुदुंखा। सिगाङाव संनो हायाखै आं दाबो। आं साहाबो लोंबाय। पापड़ी चाट। आरो आंना दासो मोनबाय। थेंक इउ। मोजां जा गोथाव मोनदों। जानो जागोन आंबो जागोन। एसे टेस्ट खालामनाय। ओमफ्राय आंबो नोंनिखौ एसे टेस्ट खालामनाय। गोलैगोन। आं बादाम जाया। सायख'नानै जादोब्रा। How is it? Tasty. गोथाव। माबायदि मोनदों? So yummy. जोंहा गोथाव मोननानै लाबावनोसै पापड़ी चाटखौ। नै आरो जोंना मोनसेबाव पापड़ी चाट लाबावबाय। One more पापड़ी चाट लाबावबाय दा बेखौ हाफ जानोसै जों सानैया। आं बादाम जाया।
औ माने ओरैबायदि गोथाव आरो ना पापड़ी चाटआ कि लाइक मोनसेबाव लाबावबाय वान मर ओमफ्राय हाफ हाफ जानोसै आरो जाबाय जादो मा बानायदों बेखौ फ्राय बानायदों मालाय एमु फ्राय फ्राय कितने का है भैया 80 मेहंदी लागायनो नागिरदों जोंहा मेहंदी आयौ मेहंदी लागायनो 10 थाखानि ओइ लागायला नामाथाय आङो नहीं बुगे 10 रुपए है ना बुगे नहीं होगा लागायला आङो लागायला नायनो आइसि नुदों मोजां मोनाखै लागायला खोमालै लागा डेम' आंखौ डेम' बानायबाय बिसोरो बुजिबाय दिनै not bad गाज्रिबो नङा थाबै खारोदां ना दायनो खारगोन बियो it's okay ओंखाम जाबानो खारगोन नै गैला औ कालारसो मिथा पान जानो नागिरदों खर'बिया जाहोगोन मिस्टी औ गोदै हाँ गोदै चाहिए हाँ मिस्टी मतलब जो मीठा पान है वो ही दे दो मैं वाटर को जानती नहीं है क्या कितना है रुको मोचो सब करना है ऊपर में हाँ ऊपर में उठा रहे हाय भैया हेलो बोलिए हेलो हेलो वेलकम टू मंदिरा's ब्लॉग बोलिए वेलकम टू मंदिरा's ब्लॉग बोलिए लिपिक सबाय खुलुमबाय थाबालाय खुलुमबाय भैया पांबाक साबाय 30 टाका थाखा मालाय नै गारियाव थानो मैसो गारामा लादों पान माबायदिमोन पाना थिक-थाक एफाबाबो मोजां नुवाखै एफाबाबो मोजां नुवाखै बेखौ 30 थाखा लालायलायनो 10 थाखाल' लानो समायो समायाखै 30 थाखानि थाखाय एफाबाबो गोथाव नङा 30 थाखा लानो 10 थाखाल' लानांगोन बियो बाहेरायाव लाबा 10 थाखानि मोनजागोन मेला सिङाव लानानै फानना फैसा बाहेरायावहाय 10 लागोन स' लोगोफोर दा न'आव थांगासिनो आरोना मेला नायखांनानै मानानै ओमफ्राय खोमसि मानसिफोरनि मोखांखौ नुला आंनिखौ फुननो रोखोम नुयो बिनिखौथ' नुला आंनिखौ फुननो रोखोम नुयो माबायदि मोनखो मेला बेरायनानै आयौ ब्रेक डान्स बेसेबांथा दं होनदों 15था दङ स्पिड ब्रेकार ज' लोगोफोर बेयावनो समाप्ति आंनि दिनैनि भिडिअ बेसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन so till then take care bye and don't forget to like share and subscribe bye guys bye bye yeah bye